Soalnya दासो मानो होआखैलै नायहाबनानै नाय जाबाय दा नायफिन चेनेल सिङाव हाबना न'आव गैया नुवाखै ओंखाराखै आं ना नों नुदोंना नुवाखै लाइभखौ हा दा गोदान नोंहा नुगोना नुवाखै होनदोंलै नोङो लाइक होनायालाय सोरथ' नों नोङा लाइक होनाया सोरथ' नों नोङा हा मा कमेन्ट फैबा खोथा मा नों मा नामा लाइभ सिङाव नुखायानो माथो सोर कमेन्ट हरदों मा फैयाखै रावनिबो बोरै नुनो फैयाबालाय हा मोनगोन हा मा लाइभआ खोनाबाय कमेन्ट फैबा खोथा कमेन्ट खोनाबाय मा मानो
เอ้ยมาเอ้ยมานี่นะมาคะแนนมาฮะใช่อันนี้ลองใช่